우리 남라와이 나올래? 네, दिनैनो रुमा आं नुवा सोरबाफोर आलासि जानोबा फैनो हागोननो अमा बेदर लाबोफाखानांगौनो ओमफ्राय डाइरेक्ट एन्ट्रिया नों अमा बेदरनि अनगा जेबो गैखाया एन्ट्रिया नों अमा बेदरसो नांगौ मेजेमखा अमा बेदर ओमफ्राय लोगोआव एसे हे गाइस दायो आङो बेलानि रुमाव थांनो नागिरदों आरोना बेरायहैनो ओरैनो नोंथांमोना नायलांबाय थादोलाय भिडिअ माबायदि नुदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय एक्सन हरदोलै नैबे खन्द'खौ दानदोदांलै दंखायो ने ओरैजायनि बांद्राय हारा खर'रा guys nih yang dari pelan di rumah sinar nah kamu nak video mana lewat dari pelan di rumah biar nah oh Berli nih bisa goblok kotak game gila sih serius lah YouTuber sih namanya YouTuber mah pilih sih wah, nih email geligasinya arna. Dasar kayak deh. Long selalai bawa, baik buja sih kuman prak aja. Ya deh, mujanya gila. Mai tiga thằng nào mai tiga. Đấy mày cũng không biết, vì tôi cũng không biết, không xí lại, thao. Nah, yêu hang lai ber na đây ini. Gata nih, gue tahu yêu nanti ansi lah mau itu. Kau yêu deh, yêu apa? Terus nama. Terus na. Bal sama sih. Bang Rek kan bang muda muda ni siapa? Mau ini dia. Apa? Harian cabut. Ini road tahu mulai ke sini. Udah bukan dah. Sampai betora ini yowasnya dari kau. Ini bela kau lagi baik. Uma alu bilaci. Uri namlawain naoleh. Nih, ini rumah. Ang nuwa. सोरबाफोर आलासि जानोबा फैनो हागोननो अमा बेदर लाबोफाखानांगौनो ओमफ्राय डाइरेक्ट एन्ट्रिया नों अमा बेदरनि अनगा जेबो गैखाया एन्ट्रिया नों अमा बेदरसो नांगौ मेजेमखा अमा बेदर ओमफ्राय लोगोआव एसे हाफोर मोनबा मोजां जायो आरो माने ओमफ्राय मा नांबावगौ बेदरा मोनबाय आरोना दायो बेदरा मोनलायबाय ओंखामा मोनथ'वाखै बेखौ नेनांसिगोनलाय फैनाया हामथारलिया Uria जाखाबाय नै बेदलान रुमा बेनो आरोना सासेया गेमाव बिजि जानानै दंबाय थायो ओमफ्राय बेदलाना फांखाया माबानिखा 1986निखा डेन्जारखा मा बेदला मा खालामबाय थादों नोंलाय लागाव नै दायो जानोसैलाय गोथावनो मेजेम गोजाखा मेजेम गोजा बांसिनानो
जों दायो जानोसैलाय आरोना सासेया जागासिनोखा नोंलाय आं जायालै उखैनाया बे उखैयाखै नोंलाय बे जायानो ओमफ्राय मन'गोनसो नो मानसिया देन्जार फाग्लाखा बेरलाया फाग्ला बिदि जागोन दे बिदि मेजेमासो गोथाव जायोलै बाला बेरला लागाव जाना हो जासिजोब जानाय समाव जायाबा लोंनाय समाव लोङाबा जाना होबावसै ओइ जाम्बा जाम्बा खो जाखायो जोंना बेरलाया